गुजिस्निथि बोसोरारि जथुमा धोरोम सभा खुंफुंनो साखाफारा जादों बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशनआ। चिरां जिल्लानि सिङाव थानाय थुक्राझार ओनसोलनि बिबिसि मिसनाव बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननि बानजायनायजों 9 फेब्रुआरि मोनाबिलिनिफ्राय स्ट्रेटन विथ गड एन्ड पावार एम्पावार टु साक्सेस आयदाखौ लानानै सानथामनि हाबाफारिजों 97थि बोसोरारि जथुमा खुंफुंनो साखाफारा जानायखौ नुनो मोननाय जादों। जोंनि बियो 97 एनुअल कनफारेन्स बियो जोंनि बिबिसि 1927 एस्टाब्लिश जादों आरो बिनिफ्रायनो जोङो बे एनुअल सभाखौ बोसोरै बोसोरै खालायो। देग्लायबो जोङो 9 थारिखनिफ्राय 11 थारिखसिम जोङो बे सभाखौ खालामनाय जागोन। बे समाव रायजो राजा ख्रिस्ट' सिबियारि बा गुबुन रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन बेयाव बाहागो लाफैनो थाखाय फैनो हागोन? जोङो आसा खालामदों जोंनि बिबिसिनि सिङाव थानाय गासैबो गिर्जाफोरखौ फैनानै इसोरखौ खुलुमजानो जों हास्थायदों। लोगोसे जोंनि खाथि खालाव थानाय गुबुन गुबुन डेनोमिनेसननि गासैबो फोथायारिफोरखौबो जों हामलायदों। लोगोसे गुबुन फोथायारिफ्राबो फैनानै बाहागो लाफैनो हागोन। मा आयदाखौ लानानै जोंनि देग्लायनि बोसोरा इयार अफ इम्पावारमेन्ट। बे इम्पावारमेन्ट आयदाखौ लानानै जोङो मेनलि जोङो माबोरै जोंनि बिसासिफोरखौहाय जोङो जोंनि फोथायनायाव जोङो गोहोम खालामनो आरो हलिस्टिक वे जों माबोरै इम्पावार खालामगोन बे आयदाखौ जों नोजोर खालामदों। आरो बे बोसोराव जोङो मोनसे इयुथनि सेसनबो जों लानाय जादों। 3 सेसनखौ जों इयुथनो डेजिगनेट खालामनाय जादों। बेनि गेजेरजों जोङो इम्पावार टु साक्सेस माबोरै जोङो साक्सेस जाहैनो हागोन जों बेफोरखौबो जों नोजोर होनाय जादों। लोगोसे जोङो गथ'फोरनि थाखाय आलादा प्रग्राम खालामनाय जागोन। बेनि गेजेरजोंबो जों गथ'फोरखौहाय जोङो इम्पावार खालामनो हास्थायदों। विजडम जाहाथे बिसोरो गेइन खालामनानै मोजां व्यक्तिफोर जायो। लोगोसे जोंनावहाय मोनसे कालचार प्रग्रामबो दङ। एभरि इभिनिं जोङो कालचार प्रग्राम खालामनाय जागोन। बेवहाय जों गुबुन गुबुन हारि माहारिया फैनानै बेयाव मोसाफैनाय जागोन। बे हाबाफारियाव बबेनिफ्राय आलासि? जोंनि मेनलि आलासिया बेंगालरनिफ्राय फैगोन। बेरेन बेप्टिस्ट बाइबेल कलेजनि प्रेसिडेन्ट डक्टर इडविन चेलि बिथाङा फैगोन आरो सासे आलासिया जोंनि मणिपुरनिफ्राय फैगोन। जोङो नुनो मोनदों जे जोंनि ओनसोलाव गोबां लाइमोन सिख्लाफोरा माखासे धोरोमनि बिथिंखौ नागारनानै बा इसोरखौ सिबिनांगौखौ नागारनानै माखासे एन्टि ससियेल एक्टिभिटि बेफोराव बाहागो लानायखौ जों नुनो मोननाय जायो। बिनि सायाव मा बुङो? बेथ' जोबोद दुखुनांथाव आरो जोङो बिनि थाखाय जोबोद नाजागासिनो दङ। स्टार्टिं फ्रम प्रेयार आरो काउन्सिलिं एवेयारनेस केम्पेइन जों खालामगासिनो दङ। जायगा जायगाफ्राव थांनानै जोङो सेमिनार होयो, एवेयारनेस केम्पेइन खालामो, मानसिफोरखौ जों बुजायो। 1-to-1 जोङो मानसिफोरखौ काउन्सिलिं होयो आरो जोंनि गार्जेनफोरखौबो जोङो बुङो माबोरै जोंनि गथ'फोरखौ जोथोन लानांगौ। दा जोंनि बे ससियेल एक्टिभिटि जाय खामानिफ्रा जोंनि समाजाव जादों बिनि थाखाय जों जोबोद दुखु आरो जों जेब्लायबो जों नाजागासिनो दं माबोरै जोंनि समाजाव बेफोरबायदि गाज्रि माबानिफ्राय जों उदां जागोन जों बेखौ मावगासिनो दं आरो नाजाबाय थागोन आरो दा बे हाबाफारियाव खय हाजार जन बायदि बाहागो लाफैगोन? जोङो एप्रक्स जों आसा खालामदों जोंनि साटारडेआव एराउन्ड 5000सो जागोन आरो सानडेआवब्ला बिनि बुहुत बारा जागोन जों बेखौ आसा खालामदों। जों बिनि नाम्बारखौ दिनै नोंथांमोननो बुंनो हाथ'नाय नंला, टाइमासो बेखौ खोन्थासिगोन। बेसेबांसिम आसा दं सार बे बर'आव फैनानै सोलोंना थांगोन? जोंथ' आसा खालामदों सानडेआव बेयाव 20,000नि बारा मानसि फैगोन। माबायदि सोलोंना थांगोन? जों आसा खालामदों मानसिफ्रा बिनि गेजेरजों मोनसे मरेल मोजां मोनसे मरेलिटि आरो माबोरै जोङो जोंनि जिबनाव दाखांनाय हलिस्टिक वे इम्पावार खालामनाय बे आयदायावहाय निस्सय जोंनि मानसिफ्रा सोलोंगोन आरो बे गाज्रि मुगायाव माबोरै थांनानै थानांगौ आरो जोङो माबोरै जोंनि न'खरफोरखौ जोङो लुखांनांगौ बे आयदायावबो निस्सय मानसिफ्रा बुजिनो हागोन आरो बे सभानि गेजेरजों निस्सय मोनसे जोंनि गेजेराव रेस्ट'रेसन एबा इम्पावारमेन्टनि बिसयाव मानसिफ्रा सोलोंनो हागोन। सार बे फैगोन 2027आवहाय सेन्टेनारि जुबलि जानो थांगासिनो दं। बे सेन्टेनारि जुबलिनि थाखाय माबायदि बेखौथ' जोङो एकदमबारे हल हार्टेडलि जोङो नाजागासिनो दङ जाहाथे जोंनि 27आ मोनसे गरजियास वे जों खालामनो हायो। बेनि थाखाय जोङो गिर्जा जोङो मबिलाइज खालामगासिनो दङ, जोंनि मानसिफोरखौ जोङो थुलुंगागासिनो दङ माब्रै जोंनि बे 2027खौ जोङो मोनसे मिनिंफुलै जों सेलेब्रेट खालामनो हागौ। जोंहा बेखौ सेलेब्रेट खालामनो थाखाय जोंहा गोबां मोनसे भिजन दर्शनफोरखौ गलफोरखौ जों सेट खालामनाय जाबाय। बेफोरखौ जोङो मावफुंनो सेस्था खालामगासिनो दङ। आसा खालामदों 2027आ जोंनि थाखाय बिग दे जागोन आरो नोंथांमोनाबो फैनानै जोंजों सेलेब्रेट खालामनो हागोन।